खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ रोजा रोजा रायजो राजानि बाहागो लानायजों बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि बानजायनायाव थामथि एबा जोबथा बाथौ खेराइ फोरबोखौ मैया गाजा गोमजायै खुंफुंलांबाय। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव थानाय एस.डी. बड' जौसिन गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव गोजोन खौसेथि जौगाथाय आरो थामोनथानि थांखिजों बि.टि.आर.नि बायजोआव थानाय बर' रायजोफोरनि गासै जौगानायनि थाखाय थामथि बाथौ खेराइ फोरबोखौ फालिदों होननानै मिथिना मोननाय जादों। हाबाफारि बादियै फुंबिलि समाव सिमेन्ट दैमायाव गोथार दै लायनाय, ब्रह्म धोरोमनि आवथि सावनाय, बाथौ आरज गाबनाय, बिनि उनाव गोथार बाथौ खेराइफोरखौ मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव 12,000निफ्रायबो बांसिन रायजो राजाफोरा बाहागो लादों होननानै मिथिना मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लादों बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थावनिखौ लानानै बि.जे.पि. इउ.पि.पि.एल.नि जथाइ मेल खुंदों उदालगुरि जिल्ला बिष्णुराभा भवनाव आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरां बिबुंथिनि गेजेरजों बि.टि.आर.नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंदि बि.पि.एफ. हान्जाया फैबाय थानाय बिसायख'थियाव थामथि नं सिरियावबो फैया होननानै बिथाङा बुंथिदोंदि बिथांमोननि हान्जाया दा गाज्रिसिनसो जाबाय आरो उदालगुरियाव तामुलपुराव जेसेबां समस्ति दङ गासैबो इउ.पि.पि.एल. आरो बि.जे.पि.आव हाबबाय होननानै। सासेल' एम.सि.एल.ए. दं, बिथांमोनहा एम.एल.ए.बो गैया। सानै एम.एल.ए. दं, बिथांमोननि अबस्थायाबो मोजां नङा। बेखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव बि.पि.एफ. हान्जाया गासैबो जिर' जागोन होननानै बि.टि.आर.नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरां मेलनि गेजेरजों बुंथिदों। बि.टि.आर. सोरखारनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों रनसायधाम बियाब बाथौ गौथुमा बाथौ थानसालिखौ लुफुंना लानो हादों होननानै मिथिना मोननाय जादों। रनसायधाम बियाब बाथौ गौथुम बि.टि.आर. सोरखारनिफ्राय आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रांजों बाथौ थानसालिखौ लुना लानायखौ एम.सि.एल.ए. सायखं बसुमतारीया बेखेवनानै होनायखौ मिथिना मोनदों। एम.सि.एल.ए. सायखं बसुमतारीया बुंदोंदि गिबियाव आं आफा बोराइ बाथौनाव आरज गाबो बाथौसालिखौ लुफुंनो हानायनि थाखाय। जोंनि बि.टि.आर. सोरखारा इसोर सिबिसालिफोरखौ मोजाङै सिबिनो हानायनि थाखाय जों आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों खामानि मावनाय जादों होननानै। मानोना जों साफ्रोमबो इसोरजों सिबिजानाय, इसोरखौ जों मोजाङै सिबिनो हानांगोन। लोगोसे थानसालियाव आरज गाबनो फैबा रां आरो अनसुंथाइ बांस'खौबो बेखेवना होदों समाज सिबियारि सुकुरसिं बसुमतारी बिथाङा। क'क्राझार भाटिपारायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिना मोननाय बायदिब्ला थांनाय 10 फेब्रुवारियाव हरनि समाव सोमजिदों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। गं 8 दुखानफोरा अर खामनायनि जाउनाव सेवहांगार जानायखौ मिथिना मोननाय जादों। जाथायनि सायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 10 फेब्रुवारियाव दखानफोरखौ बन्द' खालामनानै न'आव थांनायनि उनाव हराव सासे सुबुङा दखानाव अर खामबाय होननानै खोन्थाहरो। फोरमायनाय बायदिब्ला दखानाव थानाय गेसआ ब्लास्ट जानानै अर खामनायनि जाउनाव गं 8 दखानफोरा सेवहांगार जायो। स्ट्रबेरी आबादारि अमरसिं बसुमतारीनो रुंसारि पवन कुमार नाथ गोसोखां देरहासार बान्था बावदों। सृष्टि इन्टारनेशनेल ससाइटिया जाखांफुनाय लाइमोन आबादारि अमरसिं बसुमतारीनो बान्था बावनायजों लोगोसे फ्रेन्ड अफ सइल बिमुं होदों। सृष्टि इन्टारनेशनेल ससाइटिया बोसोरफ्रोमबो होबोनाय थानाय रुंसारि पवन कुमार नाथ बान्थाखौ देग्लाय चिरां जिल्लानि सनितपुर ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं सालबारि गामिनि जाखांफुनाय स्ट्रबेरी आबादारि अमरसिं बसुमतारीनो बावदों होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लानि रुंसारि पवन कुमार नाथआ सासे मुंदांखा आबादारि, गागि फालांगिरि, गागि गेलेगिरि आरो समाज सिबियारिमोन। तेजपुरनिफ्राय फैनानै अमरसिं बसुमतारी बिथांनो हानि लोगो एबा फ्रेन्ड अफ सइल बिमुंजों लोगोसे गांसे मान बिलाइ 15,263 रांनि गांसे चेक आरो असमिया मान फालिजों बान्था बावनाय हाबाफारिखौ मैया खुंफुंनाय जादों। 14थि बङाइगाव रिफाइनारियाव बिबार दिन्थिफुंनाय हाबाफारिया थांनाय 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायबाय। 100नि बारा बिबारनि दिन्थिफुंदों चिरां जिल्लानि बङाइगाव रिफाइनारियाव नयन कुमार बरुवाया। बे बिबार दिन्थिफुंनायखौ बेखेवनानै होदों एक्जिकिउटिभ डाइरेक्टर बङाइगावनि नयन कुमार बरुवाया। बे बिबार दिन्थिफुंनाय हाबाफारिया सानथाम सोलिगोन होननानै मिथिना मोननाय जादों। शम्भु बसुमतारीनि माखासे गोनां फोरमान बिलाइ आरो आइ कार्डफोरा थांनाय सनिबारखालि मोनाबिलि समाव क'क्राझार सहराव गोमादों होननानै खौरां मोननाय
मोननाय जादों। बिथाङा क'क्राझार सहराव रिक्सा सालायबाय थानाय समावनो मिथि मोनस्लाबै मानि बेग वालेटआ गलांदों। मानि बेगआव गोबां गोनां फोरमान बिलाइफोर दंमोन होननानै मिथिना मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर मोनफ्लांदोंब्ला अन्नानै मबाइल नाम्बार 8638606096 आव फोरमायहरनो थाखाय शम्भु बसुमतारिया खावलायहरदों। दतमा ब्लक आदिबासि सेंगोल अभियाननि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा खौरांगिरि मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। दतमा ब्लक आदिबासि सेंगोल अभियाननि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा आथियाबारि ओनसोलनि धोरोमपुर गामियाव गोदान मावख' बेखेवनायजों लोगोसे सावथाल हारिनि भारतनि गिबि फ्रिडम फाइटार बाबा तिलका माझहि मुर्मु 275थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे खौरांगिरि मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। नबदिहिरायाव गोदानै लुफुंनाय श्री श्री गणेश मन्दिरखौ मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होबाय। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय नबदिहिरायाव गोदानै लुफुंनाय श्री श्री गणेश मन्दिरखौ मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होनायखौ मिथिना मोननाय जादों। गिबि हाबाफारि बादियै खाम सिफुं दामनानै दैमानिफ्राय दै खावना लाबोयो आरो नैथियाव गणेश बाबानि मुसुखाखौ मन्दिराव सोजेनो आरो थामथियाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गोदानै लुफुंनाय श्री श्री गणेश मन्दिरखौ बेखेवनानै होयो। खनो गोनांदि फैगौ 13 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 19 फेब्रुवारि खालारसिम 7 साननि हाबाफारिजों नबदिहिरानि श्री श्री गणेश फोरबो मेलाया देग्लाय 50 बोसोर जाबाय। बेनिनो देग्लाय सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो लादों होननानै मिथिना मोननाय जादों। फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव कंग्रेसनिफ्राय गर्जन मोसाहारिखौ बिजाथि गसंगोन होननानै मिथिना मोननाय जादों। गसाइगावनि जयमायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 4 सुबुंनि गोब्राब जखम जानायखौ मिथिना मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिना मोननाय बायदिब्ला थांनाय 10 फेब्रुवारिनि हराव AA01KC 6579 बलेर' पिकआप भेन आरो HR5U3126 नाम्बारनि गंसे कन्टेनार ट्राकजों मोगा-मोगि जायो। जाब्रबथायजों जोखोम जानाय 4 सुबुंखौ श्रीरामपुर कम्पानियाव थानाय मावदांसामोन होननानै मिथिना मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।